Biba bebaदियानो जाबाय आंनाबो बे सिगाङाव माबा मुवा बेसाद मानसि फैदोंमोनथाय आंनाबो बेबायदिनो बेखौ माबानानै एभयड खालामना आलदा साइडजों थाङो आखाइ हरलाय बाबा Okay. Oh, yes. Oh. Ini sidaसो होनांगौ Oh, okay. माबानि मेगन बादि बियो मानि मोनसे सेन्सर जाहैबाय ना बियो बिजों मोनसे वेब हगारसै आरो बे नै मोनसे बे वेबखौ केच खालामफिनसै जायजों बे बेसाद माबाखौ मोनथियो बेसादखौ माबा जानथायाव दं बेखौ रेडारफोरावबो बाहायजायो रेडार डिफेन्स सिस्टेम रेडार बानाय बिजों बाहायनोसै लालाय बे गारियाव गाखोनांगौ बिदिखौ बाहायबाय एखेबारे एक्सिडेन्ट जानायनि जेबो राहा गैया जाहैबाय ना गावनो अट'मेटिक सेट खालाम जाहैबाय ना सेफटिनि थाखाय बाबुनि नामा मा ना बेनिफ्राय आङो आरोबाव बाबुनाव सोंबावनायसै आरोबाव बेबायदिनो एखे सेमसै मानो होनब्ला बेयाव दंब्लाबो आलदा आलदा दङ बिदिनो माने बेयावनो ब्लेक कालारजों ओरै टेप होदोंनो बेयाव ओरै गल बेनिफ्राय दा बेयाव गेजेरावहायबो दंबावो नोंथांमोना आरो बेयाव मा बुङो नोंथांमोना नायनानै लादो आरो खोनासंदो बेफोरबाबो बेयावबा लाबोदोंना लाबोआखै बे प्रजेक्टखौबा नों गासिखौबो नायनानै लाना नोंनि फेसिलिटिया माबायदि खामानि मावनाय माने जेरै ट्रेना गावनि ट्रेकजोंल' खारो बेबायदिनो बेनाबो बे ब्लेक टेपानो बिनि ट्रेक माने बे लामाजोंल' खारगोन आচ্ছা बे ब्लेक टेपनि बाहेरायाव खारनाय नङा थारमाने बेना ड्राइभार नांला आरो अट'मेटिक जाबाय अट'मेटिक ना एसे लिमोन लाना सारफेसा बेनिखायनो माने एसे आन्दाय नागिरदों बे सेन्सरा लिमोनला जादों एसे सारफेसा नाइस माने गावनि लामाजोंल' थाबायो आरोखि ना बे गारिया गावनि माने बे ब्लेक टेप होनायजोंल' सालायगोन आरो बियो माने जेरै बिनि ट्रेक जाहैबाय आरो ना बियो माने दस्राजों थांनाय नङा आरो बियो बे ओमफ्राय बेखौ लाखिनो थाखाय माने ट्रेकनि जोबनायाव माने हरिजन्टेल बिनि ट्रेकखौ होफिनबानो जायो अके बे रिभार्टिकेल थांबाय थानायाव अब्ला थेंक इउ स' माच थेंक बाबु इउ बिराद गोजोननाय थाबाय आंनि चेनेलनि गेजेरजों दे मानो बाबा एक्सप्लेन खालामो नायदो फार्स्ट फ्लोर सेकेन्ड फ्लोर एक्सप्लेन खालामो बेयो मोनसे हाइड्र'पनिक फार्मिं जायखौ बेयाव जोंना माने सुबुं अनजिमाया बारानिफ्राय बारा जाबोनो हमबाय बेनि थाखाय आबाद गायनो थाखाय हा गैला बेनि थाखाय आबादखौ गगायनानै जानायनि थाखायनो बेवहाय माने दैनि सायावनो आबादखौ मावनाय जादों आरो माने बेखौ मावनो थाखाय जोंहा बेवहाय मोनसे वाटार टेंक लानाय जादों बे वाटार टेंकआव मोनसे दैयावहाय जाखिनि आबादनो नांगौ जानाय निउट्रिसन्सफोर बेखौ बेवहाय एड खालामनानै बेखौ मोनसे वाटार मेसिननि गेजेरजों होनाय जादों दा बेयाव सुइच मटर अन खालामनाय लोगो लोगो दैया फैगोन माने ओमफ्राय बेयाव लगायनाय निउट्रिसन्सफोरखौ माने बेयाव सौफैगोन बेबायदि बेनिफ्राय बेयाव जाखिनि नांगौ दै बेखौ जागोन ओमफ्राय नांनायनि बारा जायोबा बेयो माने बे पाइपजों माने रिटार्निं जाबाय थागोन आरो माने गिदिंबाय थागोन बेनिफ्राय जोंहा बेवहाय माखासे गायजानाय आबाद आरो गायजायै आबाद थायो दा जोंहा गायजानाय आबाद होननानै बुङोबा जाखिनि जोंहा मैगं थाइगंनि बेलायाव जाय माने बेदर थाङि गासैबो बिफां लाइफांफोरानो बेयाव लाइफांफोरानो बेयाव गायजाजोबगोन बेनिफ्राय बेदर थांग्राया बेयाव गायजानाय नङा मानोना बेदरा दैजों सेवगोन थेंक इउ दे सोंनोबा सोंदां नायनो लाखादो नै दादामोनखौ दे Yes, model town beer. Okay.
वाटार लेभेलनि खोथाया जाबाय जोंथ' मेसिनजों दै फैयो नालाय टेंकियाव टेंकियाव दैया बेसेबां लेभेल सहैखो मिथिनो थाखाय अट'मेटिकेलि जोंहा साप'ज दैखौ जों दा बुथुमबाय आरो बुथुमनानै जेब्ला दैयाहाय 50% सहैबाय अब्ला जों नैबे लाइना जासिगोन आच्छा आच्छा बेनि उनावहाय जेब्ला जोंहा 75% जों मिथिबाय ओके 100% अट'मेटिक सोलायनाय जेब्ला दा खोमसि जागोन दाथ' स्रां नालाय खोमसि जाबाय ना सानना लाबाय लामा जेब्ला दै गैयै अट'मेटिकलि माने सिगनेल होबाय आरो आच्छा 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 हाबाय होननानै मिथिबाय ट्राफिक अट'मेटिक नोंसोर बबे स्कुल माबानिफ्राय फैनाय क'क्राझार इउएन एकाडेमि आच्छा दे थेंक इउ फिजिक्स दे दे एक्सप्लेन खालामहोदो आंखौ दा एक्सप्लेन खालामना होदो बाबु बिराद हार्ड वार्क खालामदों बिसोरो नायलाय बिराद हार्ड वार्क खालामदों Yo, Mali Resile. Lihat udah. Excellent English. Si Iran itu sering. Hah? Si Iran itu. Oke oke. Sedrai जानांगौ ना? Hello. Okay. अक्षय कुमार का जो मूवी था ना वो डायन बोल के वो जो बनाया था ये हमेशा हम लोग के पास ऐसे कोई ऐसा ₹10 डाल देने से स्प्रे करने से वो पिंक होने वो जैसे